खुलुमबाय, आं उदांस्रि मोसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 6 मार्च 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल ड्रेस डे महरै फालिनाय जायो। एशले लाउरेनआ जोंनि जिउनि मख'जाथाव बुब्लिफोरखौ फालिनायाव जोंखौ मदद होनाय गासैबो आदबफोरखौ मान होनो थाखाय नेशनेल ड्रेस डे गायसनदोंमोन। हायुङारि सान केलेन्डारनि रेबथुमगिरिया 2016 मायथाइयाव हायुङारि ड्रेस डे फोसावदोंमोन आरो दिनैनि सानावनो 1775 मायथाइनि 6 मार्चआव बम्बेआव पेशवानि राजउलाफादनि दाबिगिरि रघुनाथ राव आरो ब्रिटिश ईस्ट इन्डिया कम्पानिनि गेजेराव सूरतनि गोरोबथायाव सहि होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल अरिअ कुकी डे, नेशनेल फ्र'जेन फुड डे आरो हस्पिटेलिटी वार्कार्स इन हेल्थकेयार डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।